गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। बेजों लोगोसे गोसो गोरबोजों बयखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं दायो आंनि सिनायथिखौ नोंथांमोननि गेजेराव होग्रोनो सानदों। आंनि मुङा मुस्रि अनजालु दैमारि, डिस्ट्रिक्ट धेमाजि, आसाम। गामि भगवान बरगरा, आनसलिक सिलाफोथार, पिन कड 787059। आं दायो नोंथांमोननि गेजेराव दोंसे बर' रमान्टिक खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङा जादों आं नोंखौ। बे खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो मिजिंथियो नोंथांमोना आंनि बे खन्थाइखौ हानायमानि शेयार खालामगोन होननानै आरो शेयार खालामनानै आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। दायो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनो रेडि जादो। आं नोंखौ फोरमायस' हायै गोरबोनि इसिंजों मानो नागिरदों आं नोंखौ। फैया खुगायाव राव फोरमायथिनो नोंनि सिगाङाव थुब्रायनाय बै गोरबोनि राव हानायमोनब्ला दिन्थिगौमोन आं नोंखौ। अख्राङा जेरै रुगुं गैया, गोरबोआ जेरै आंनि अन्थाइ बिखा नङा। बिदुंजों बरफफोराबो गलियो, नोंनिनो थाखाय आं समायना सिमां सुजुयो। मुहि होदोंमोन नोंनि रावफोरा आंनि देहा सोलेरखौ। नोंदि आंखौ बै समनि मिलौदो रादाय होनायखौ बोरै बावगारखो नों। दा सान नों आंखौ बावगारदोंब्लाबो आंदि नोंखौ बावगारदों होनना। नों गोजान जाब्लाबो हाया आं नोंखौ बावगारनो। नों खाथियाव गैयाब्लाबो आं दासिमबो हायाखै बावगारनो। गोजोन्थों। बे खन्थाइखौ गोलाव लिरनो सानदोंमोन आं। नोंथांमोननिसिम आं निमाहा बियो। आं समनि आंखालाव गोलाव खन्थाइ लिरनो हायाखै आरो रोजाबनानै नोंथांमोननिसिम गोलाव खन्थाइखौ बानायजोबनो हायासै। जाखिनि लिरनानै रोजाबदों बे खन्थाइखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंखौ सापर्ट खालामदो आरो आं नेक्स्ट बाराव आं मोजाङै आवरायनो नाजाबावगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोन्थों।